रायजो राजा नोंथांमोना नैबे सावगारियावहाय नुगासिनो दङ बेवहाय गासै साब्रै मानसि नुगासिनो दङ सासेया ओरैहाय आलादा आरो माखासेया ओरैहाय ज' दा बे साब्रैनि गेजेरावहाय आङो नैबे सासेखौहाय बुंनो सानदों माखासेखौ आं जेबो बुङा नाथाय आं बे सासेखौहाय बिनि भिडिअखौ लानानै आरो बिनि केरेक्टारखौ लानानै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर जोङो मिथिगौ जोंनि बर' हारिनि थाखाय ट्राइबेल नङै मानसिखौहाय बा बर'नि अनगा गुबुन हारिनि मानसिखौहाय बिजाति फसंलिया होननानैहाय सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियायाव जों खोनागासिनो दंखायो दा बेबायदि मिथिसेयावबो अब्ला बारग' सिब हाग्रामा महिलारिया बिपिएफनि सिबआ मानो नैबे सासे व्यक्तिखौहाय आरोबाव बिजाथि फसंबावो दा बिनि सायावहाय नोंसोरो मा सानदों दा ओरै फारसेथिं जोङो नै ओरै फारसेथिं नायनो बेयावहाय बुंदों नब कुमार सरनियानि सोमोन्दै नब कुमार सरनियाया सासे नन ट्राइबेल बियो ट्राइबेल होननानै गावखौनो थगायनानैहाय बर'नि एमपि 10 बोसोर मावबोनायखौहाय जोङो मिथिगौ आरो जेब्लानाखि नब कुमार सरनिया एमपि मावदोंमोन बै समावहाय हाग्रामा महिलारियानो बर' हारिनि थाखाय सिटमोन अब्ला हाग्रामा महिलारिया बे नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटआ ट्राइबेल नंगौना नङा बेखौ मानो नायबिजिराखैमोन दासो सरखार फैनानै गोदान सरखार जानायखाय उदैयावहाय एम्फौ अरनायखाय बे नब कुमार सरनियाखौहाय नन ट्राइबेल होननानैहाय नागिरनो सम मोनदोंमोन नामा जोङो मिथिगौ दावराव देख्रेबा सिगांहाय बिपिएफजोंमोन नाथाय बियो बिपिएफनिफ्राय ओंखारनानै फैबाय दा बेयावहाय क्लियारलि पृथ्वीराज नारायण देबमेसआ दावराव देख्रेबखौ सोंखारिदों दावराव देख्रेबजोंहाय अपेनलि फेर फाथिनायखौहाय जोङो नुनो मोनदों एसेबां गोहो सोर होखो हाग्रामा महिलारियासो बेखौ सुबिदा होदों नङाब्ला बेबायदि गावनि हारि बर' हारिखौहाय सोंखारिग्राया बेबायदि बुंनो हानाय नङामोन दिनै बर'खौसो रायदों दावराव देख्रेबा बर' हारियानो नाथाय पृथ्वीराज नारायण देबमेसआ बर' नंगौना बेथ' बर' नङा बेथ' हारसासो बर'थ' नङा बियो दिनै आङो बर' अबर'नि खोथा बुङाखै नाथाय हाग्रामा महिलारिनि नैबेखौसो आङो सानदों बर'नि सासे लिडार जानानै केन्डिडेट सायख'नो रोङि सासे सिबआ माब्रै बर' रायजो राजाखौहाय दैदेननो नैबे दानि मर्डान जुगनावहाय नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय नब कुमार सरनियाखौ ट्राइबेल नङा होननानैहाय पार्लामेन्टआवहाय बिथांनि सार्टिफिकेटखौ रिजेक्ट खालामनाय अब्ला बे पृथ्वीराज नारायण देबमेसखौहाय माब्रै आरोबाव एमपिनि थाखाय बिजाथि फसंबावनो नागिरदों बेसेबां दुखुनांथाव रायजोफोर आं नोंथांमोननियावहाय मोनसे कुइसन सोंनो सानदों नैबे ओरैहाय साथाम ओरैहाय सासे बे साब्रैनि गेजेरावहाय नोंसोरो सोर सासेनोहाय बांसिन भट होनो सानदों कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरनो हागोन नोंसोरो सोरखौ बांसिन सायख'दों फैबाय थानाय एमपि इलेक्शननि थाखाय दा ओरैहाय बिपिएफनि थाखाय साथाम इउपिपिएलनि थाखाय सासे आं नोंसिनि मेगनावनो स्क्रिनावहाय दिन्थिदों नोंसोरो बबेखौहाय बांसिन सायख'दों आरो सोरखौ देरहागोन होननानै सानदों बे नोंसोरनि चइसजों रायजोफोर दानिया फैदो पृथ्वीराज नारायण देबमेसआ दावराव देख्रेबखौहाय अपेनलि चेलेन्ज खालामनानै मा बाथ्रा बुंदों खोनासं
যোৱাকালি দাউৰাও দেখৰেপ নাৰ্জাৰী নামটো অলপমান কনফিউজ লাগে শুনিলে, কিবা দাউৰাও দাউচে নিচিনাহে শুনা পাওঁ মই মাজতে। দাউৰাও দাউচে নেকি, চৰি নহয়, দাউৰাও দেখৰেপ। তো দাউৰাও দেখৰেপ নাৰ্জাৰী আদৈয়ে কি কৰিছে কালি? কালি কৈছে যে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেচ কিবা কিবি হেন তেন। আৰে ভাই, দাউৰাও দাউচে আদৈ, চৰি নামটো মই ক্ষমা কৰিছোঁ, নামটো মোৰ ভুল হৈছে। দাউৰাও দেখৰেপ নাৰ্জাৰী, দাউৰাও দাউচে নহয়। এই দাউৰাও দেখৰেপ নাৰ্জাৰীয়ে নিজৰ কাহিনীবিলাক পাহৰি গ'ল নেকি? যে 2015 চনত যেতিয়া তেওঁ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত বড়ো থুনলাই চান 16 নৱেম্বৰ 2015 বড়ো থুনলাই চানত কি কৰিলে? তেওঁতো নিজে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত আহি পুৰা বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ভাইচ চেঞ্চেলৰৰ লগত দাউৰাও দেখৰেপ নাৰ্জাৰী, জনজাতি সুৰক্ষা মঞ্চ, তাৰপিছত বিভিন্ন ইণ্টেলেকচুৱেল বিলাকে তেওঁলোকেইতো ঘোষণা কৰিলে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেচ বড়োনী ৰাজখংগুৰ, বড়ো ৰাজা ফলেৰনি চুবুং। মই থৰি কৈছিলো ভাই মোক ৰাজকুমাৰ বনাও বুলি, মইতো কোৱা নাই। আৰু মই জানো, আচলতে আপোনালোকে নাজানে, দাউৰাও দেখৰেপ নাৰ্জাৰীৰ মানে কি কওঁ, এজন গুমৈ আছে, মই নামটো নকওঁ। সেই গুমৈটো বেচেৰা মানে কেণ্ডিডেট পাব পাৰে নাপাব পাৰেতো, সেইটো টেনশ্যনত দাউৰাও দেখৰেপৰ মানে অলপমান এলাৰ্জি হৈছে, আচল কথাটো মই কৈছো। আৰু দাউৰাও দেখৰেপ নাৰ্জাৰীয়ে দেখোন মোক নিজে কোলাত লৈ দাঙি একদম জয় বড়ো ৰাজখংগুৰনি জয় বুলি কোনে কৈছিল? সোৰ বুংদों बेखौ যে জয় বড়ো ৰাজখংগুৰনি জয়? দাউৰাও দেখৰেপ আদৈ আছে बेखौ বুংদों। তো দাউৰাও দেখৰেপ আদৈক মই এটাই কথা কৈছো, 2015 কি কৰিল, 2016 চনত আপোনালোকে ৰামফল বিলত কি প্ৰগ্ৰাম কৰিলে, 2017 চনত কি প্ৰগ্ৰাম কৰিলে, শংকচ জাৰিমিনাৰী খেৰাই, সেই জাৰিমিনাৰী যিটো খেৰাই শংকচ হিষ্টৰিকেল বাথৌ খেৰাই, সেইটো কোনে কৰিলে 2016 চনৰ জানুৱাৰীত? কোনে কৰিলে 2017 চনত? তাতে দাউৰাও দেখৰেপ আছিল নে নাই? যদি আছিল তাহলে তেতিয়া পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেচ আৰু দাউৰাও দেখৰেপ কি কাৰণে একলগে আছিল? তাৰ উত্তৰটো দাউৰাও দেখৰেপ নাৰ্জাৰীয়ে এনচাৰটো দিলে মই ভাল পাম। আৰু দম আছে যদি দাউৰাও দেখৰেপ ডাঙৰীয়াক মই চেলেঞ্জ কৰিছো, দম দङब्ला दावराव देखरेप आदैखौ आं चेलेन्ज खालामदों दिनै, जे दम আছে যদি नों आंना बिसयै बा आंना हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव चेलेन्ज खालाम बा सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालाम, आंबो नायगोन बेखौ। मयो चाइलम किमान किसका कितना है दम, ओपेन स्टाइলত কৈছো, লিডাৰৰ স্টাইলত মই আজি ভাষণ দিয়া নাই। কাৰ কিমান দম আছে চাইলম। ओपेन चैलेंज टू दावराव देखरेप नार्जारी, आई डोंट केयर। थैंक यू।